दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो नैबे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। लोगोफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों नोंनो नामा आंनि। बियो मोनसे बड' मिउजिक भिडिअ'। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। भिडिअनि कास्टिंफोरानो जादों लिंसार बसुमतारी, हेमाक्षी बसुमतारी। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नायाखैब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि क'आर्टिस्टआनो जादों रिनिमा औवारी। लोगोफोर, नैबे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनानो जादों बिग्राय बसुमतारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी। दासिमहालागै नायाखै अब्ला नायदो। बिथांमोना नैबे भिडिअखौ जेबि बड' इउटुब चेनेलाव हगारनानै होदों। नोंथांमोना नैबे इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदि। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैनो नाजागोन।